অপমান খাইমানি চুনো দুঃখ কষ্টর মানে মহারাষ্ট্র আর হাঙ্গাস্টা খাইমানি বনার সার না কেবন রইয়া जों केस खालायफानो थार बिकास देबबर्मा ओ जागा पायंखे हाँ ओ जागा महाराज हांगास्टा खाइमानि बा एसे बो हिंसा नायसे ओ जागा पायो आं चेलेंज खालायदा ओ जों महाराज नसरना केबन रैया ओ जागा फायदे आं महाराज बाय मालायना आं सारसा मालायना आं नों बोबाय जुद्ध मारनाय जिनि बखानो सिपाय माने केबन चारया ओ जागा केबन चाररांया ओ जागा जों तो सावो जिनि मन्त्रि बिकास देबबर्मानो जों जागा रैमाया जों और महाराजनि बाय र मुर्ति फान मातागनाय जेबो मुसलमान मातागनाय जिनि बाय जिनि ट्राइबेलनि बाय हस्पिटाल फान माख्रंनाय महाराजानो मारनाय अब जों महाराज नसरनाय ओ जागा तो विकास न तब जों रैमाया बो 10 बছর आगे बो जागा पाइ माने न जों 80 जों 50-60 बছर आंनि टंखा आमा सं ओ जागा कास खालाय माने बाइके ताबक बो कय फैसा बो 10 बছর आगे जागा पाइ माने न जों आरो जिनि राबार बागान काय माने 2010 बो बेंक कुमाय तंग थुइदा तंग 10 बছরनि आगे कोनो दिन विकास देबबर्मा आ जागा पाया